मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट बर'आ बेसेबांबा गिदिर खहा जानो थांगासिनो। बर' हारिया मोनखानाय पावार मोनखानाय मोनथायफोरा सानफा एफा गोमालांनो हमगासिनो। 18 अक्ट'बरावनो आसाम सोरखारा गासै मोन 7 आहम, मरान, मटक, चुटिया, कच राजबंशी, आदिबासी, गरखा बेफोर गासै जातिफोरनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङाव हानि मोनथायखौ होनाय जाबाय आसाम सोरखारा। तो बेनि एगेन्स्टआव दिनैहाय चिरां जिल्ला दुलाराय ट्राइबेल संगठननि सोमावसारनायजों लोगोसे नटिस बिलाइ सावनायखौ नुनो मोन्दों। गिबियावनो आङो गोसो सिंनिफ्राय साबायखर बावग्रोबाय खौरां बिजोंनिसिम। जेरै थांनाय 18 आगस्टआव आसाम गभर्नमेन्टआ मार्घेरिटानि चिराप ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव 7टा उन्नत बा गोजौ थाखोनि श्रेणी बिथांमोनखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि गेजेराव हानि मोनथाय होदों। गतिके बे मोनथायाव जोंहा थाखानाय ट्राइबेल बिथांमोना बहुत खहा जागोन। गतिके बिनि थाखायनो जोङो नैबे नटिफिकेसनखौ गभर्नमेन्टखौ जोङो बोखारफिननो थाखाय खावलायनाय थादों। लोगोसे जोङो बेखौनो होनो लुगैयो जे बिथांमोना जुदि नैबे नटिफिकेसनखौ बोखाराबा बिनिख्रुइ जोङो बांसिन एबा गोख्रोंसिन जोङो आन्दलननि हाबाफारि लागोन। मानो होनबा आसाम गभर्नमेन्टआ गिबियावनो बिसोरो जोंखौ होनदोंमोन बा जोंनि सायाव होनदोंमोन जे चिराप एरियानि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बा ट्राइबेल लिडारफोरजों सावरायग्रोनानैसो नैबे नटिफिकेसनखौ होनो होनदोंमोन। गतिके बिथांमोनहा बा आसाम सरकारा जोंनि ट्राइबेलनि चेप्टार 10नि लेन्ड एन्ड रेभिनिउ एक्ट 1986नि एगेन्स्टै हाबाफारि मावनाय नुदों। गतिके जोङो दा बिथांमोनहा जुदि बेखौ बोखारनानै लायाबा जोंनि मेरु ट्राइबेल संघआ होननाय बायदियै जोङो हाइकर्टआव बिथांमोननि नटिफिकेसनखौ जोङो चेलेन्ज खालामगोन। बे चेलेन्ज खालामनायाव जोङो चिरां ट्राइबेल संघआबो मदद होनो थाखाय थागथियारि जानानै दं आरो जोङो भबिष्यतआव बेबायदि ट्राइबेल बेरेखा हेंथायै खामानि मावबावोबा सरकारा जोङो गोख्रों लामा जथेनाय बा बायदि आन्दलन आखायाव लांनो बा हाबाफारि लानो बायध'था जागोन। डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि आफादगिरि मृत्युंजय बसुमतारी दिनै दिनै जोङो बे 21 आगस्टआव बे चौदियानि चिराप माबानि ओनसोलनि बेल्ट एन्ड ब्लक बे बेल्ट एन्ड ब्लकआव जोंनि आसाम सरकारा आसाम गभर्नमेन्टआ 7टा हारिखौ गोदानै मा होनो बेखौ प्रटेक्टेड क्लास हिसाबै थिसननानै होदों। बे थिसननायनि बेरेखायै जोङो दिनै बे अधिसूचना बे नटिफिकेसनखौ जाहाथे थाबैनो उथायना लाफिनो बेनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो आखायाव लादों। बे हाबाफारिखौ जों अल आसाम दुलाराय आसाम नाङैनो जोङो बे सिसि ट'आनि दैदेननायाव जों बे हाबाफारिखौ मावफुंनो आखायाव लादों आरो जों मावफुंबायबो। बेनि गेजेरजों जोंनि ट्राइबेल सिगांनि थाखानाय ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव जोंनि बे गोदानै सोसननाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव प्रटेक्टेड क्लास हिसाबै दिहुननायनि गेजेरजों जोंनि सिगांनि मा होनो ट्राइबेल माहारिनि मानसिफ्रा गोबां खहा जागोन। बिनि थाखायनो जोङो जाहाथे बे गोदानै नटिफिकेसन बे प्रटेक्टेड क्लास 7टा हारिनि मानसिफोरखौ प्रटेक्टेड क्लासाव सोसननायनि बे नटिफिकेसन थाबैनो उथायनानै लाफिनो बेनि थाखाय जों दिनै बे नटिफिकेसनखौ सावनानै जोङो खुद्रि सारनाय हाबाफारिखौ जों आखायाव लादों। बे हाबाफारिया लोब्बा लाखिनो सरकारनिसिम जोङो बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि जेबो खहा जायालासेनो ट्राइबेल जोंनि सिसि ट'आ आफादनि जों सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे थिरांथा लानानै बे खामानिखौ मावफुङो बेखौनो जों खावलायनो जोङो दा सानदों। जाहाथे बेखौ बे नटिफिकेसनखौ उथायना लानानै
जोंनि सिसिटुआ आफादजों रायज्लायनानै मोनसे मोजां रावनिबो खहा जायालासे मोनसे मोजां मोनसे डिसिसन लानानै मोनसे हाबाफारिखौ मावफुंफिनो बेखौनो जों खावलायनो सानो। নমস্কাৰ, আমি আজি এই প্ৰতিবাদটো কৰিবলৈ লৈছোঁ কিয়নো যোৱা 18 আগষ্ট 2025 আমাৰ অসম চৰকাৰে তিৰাপ জনজাতি বেষ্টনীত উন্নয়ন আৰু আগবঢ়া জনবহুল জনগোষ্ঠীক এটা প্ৰটেক্টেড ক্লাছ হিচাপে স্বীকৃতি দি সিহঁতে নটিফিকেশ্যন ওলাইছে। সেই নটিফিকেশ্যনটোৰ বিপৰীতে আমি আজি ইয়াত একগোট হৈ পেলাই এই নটিফিকেশ্যন দাহ কৰিছোঁ আৰু দাহ কৰিয়ে থাকিব যদি সিহঁতে উঠাই নলয়। আমি আপোনালোকৰ জৰিয়তে এই নটিফিকেশ্যনটো উঠাই লৈ পেলাই ট্ৰাইবেল জনজাতি বিৰোধীৰ পৰা বিৰত থাকিবলৈ আহ্বান কৰিছোঁ আৰু লগতে আমি অসম চৰকাৰক অনুৰোধ কৰোঁ যাতে এই কিবাটো সোনকালে উঠাই লয় আৰু নল'লে অন্যথা আমি কিবা উচ্চ ন্যায়ালয়ত কিবা ইয়াৰ কিবাটো চেলেঞ্জ কৰিম। এইটোৱেই আমাৰ আজিৰ কিবাটো। কিন্তু আমি জানিব পৰা মতে আজি মুখ্যমন্ত্ৰীয়ে আপোনালোকৰ প্ৰতিনিধিক মাতিছে, কেন্দ্ৰীয় প্ৰতিনিধি মুখ্যমন্ত্ৰীৰ সৈতে আলোচনা হ'ব। এইটোতো আজিলৈ আমাৰ ইয়ালৈ খবৰ অহা নাই এতিয়ালৈকে। এইটো চেণ্ট্ৰেল কমিটিয়ে ক'ব, এতিয়াও আমালৈ ইনফৰমেশ্যন অহা নাই। কিন্তু সিহঁতৰ অৰ্ডাৰ লৈহে আজিৰ এই কিবাটো কৰিছোঁ আমি প্ৰগ্ৰামটো। ট্ৰাইবেল বেল্ট ব্লক কোন জনগোষ্ঠীক কিবা দিছে? তাতে 7টা জনগোষ্ঠীক দিছে। এটা হৈছে কোচ ৰাজবংশী, নেপালী, গোৰ্খা আৰু এই যে আদিবাসী মৰাণ মটক আৰু চাহ জনগোষ্ঠী, 7টা জনগোষ্ঠীক সিহঁতে কিবা প্ৰটেক্টেড ক্লাছ দিছে। ক্ষেত্ৰত আপোনালোকৰ আপত্তি নাই আছে? কাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ আপত্তি আছে, সেইকাৰণে আমি দাহ কৰিলোঁ এই নটিফিকেশ্যনটো। আপুনি যে বেলেগ এটা জনগোষ্ঠীৰ নাম ক'লে, তিৰাপ এটা জাগাৰ নাম হে, জাগাৰ নাম ট্ৰাইবেল ব্লক। এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলসকলৰ ক্ষতি হ'ব বুলি ভাবে? ক্ষতি হ'ব, কিয় ক্ষতি নহ'ব? আমাৰ মানুহ সহজ সৰলৰ কাৰণে 1947ত কিবা ট্ৰাইবেল বেল্ট কিবা দিছিলে আৰু এতিয়াতো সেই 1947ৰ জনজাতি সংখ্যাটো ৰৈ থকা নাই, এতিয়া বাঢ়ি গৈছে। তাতে আৰু যদি আপোনালোকে এই উন্নত শ্ৰেণীবিলাকক যদি প্ৰটেক্টেড ক্লাছ দি পেলাই তাতে কিনা বেচা তাতে থকাৰ সুবিধা দিলে আমাৰ কি থাকিব? জনজাতিৰ কি থয়? এনেই আমাৰো মানুহ বাঢ়ি আছেনে? আমাৰ জন্ম নহয় নেকি? আমাৰ মানুহো জন্ম দিয়ে। অঁ, এইখিনি। 아sam의 트라이벌 공시자 아sam의 트라이벌 공시자 트라이벌 선거랑 भिडिअनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। तो लोगोफोर दिनैनि दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर। बाय।